सारा मा बुङो बेनि सायाव? मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ जे राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। हारिया जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन जोङो राजखान्थिखौ सेक्रिफाइस खालामनो रेडि होननानै। आरो थारैनो दिनै जोङो जुदिअ राजखान्थि हान्जायाव दङ आरो सरकारनि जोङो दैदेनगिरि जानानै बा सामलायगिरि जानानै जोङो दङब्लाबो मोनसे बाथ्राखौ बुंगोन, जोङो राजखान्थि खालामदों केवल मात्र हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय, बर'फोरनि जा गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंसार होनायनि थाखाय। मोनसे बाथ्रा बिथाङा होनदों खौसेथि जानायनि। दिनैनिफ्राय बोसोरसे सिगां जोंनि UPPL दोलोनि नारसिननायावनो खौसेथिनि बाथ्राया सोलिदोंमोन। जों बयबो मिथिखागौ मैया मानाव गेदेर जोंनि बा आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरग'यारिया जा बाथ्रा बुंदों बिथाङा सैथोखौनो बुंदों। बिथांमोनखौनो दायथ' होदोंमोन हाग्रामाया सावरायनो, नाथाय बिथांमोननि सावरायनायनि जा फिथाइ बे फिथाइखौ हाग्रामाया मालाबाबो खोनासंनो लुबैयाखैमोन। बेखौ जोंनि खुगाजों जों बुङा, मानोना जों मोनथिजोबलायखायो। खिन्थु मोनसे बाथ्राया दिनै सोमोनांथाव, बिथाङा जे इउनिटि जानो गोसो गैया बा बर' हारिखौ इउनिटि खालामनो नागिरा, बे बाथ्राया बेवहाय सैथो जादों जे बिटिआर जायोब्ला बिटिआरब्ला प्रमद बर'आ चिफ, बिटिसि बा हाग्रामाया चिफ। थारमाने थामथि बर' एकर्ड 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जा एकर्ड, बे थामथि बर' सान्थि एकर्डखौ दिनै हाग्रामाया मा खालामदों, डिनाय खालामदों। मानो होनोब्ला थामथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि हालामा जे गहपुरसिम सरजाबफाबाय, दिनै बेखौ हाग्रामाया एक्सेप्ट खालामाखै। बिटिसि माने मा? बिटिसि माने पासनय दैमा। बिटिआर माने मा? बिटिआर माने गहपुरसिम, माने गहपुरसिमखौ बिथाङा बारायनायखौ मालाबाबो लुबैया, दिनैबो लुबैया। आगोलबो होनदोंमोन गहपुरखौ जों मालाबाबो बिटिसिनि सिङाव लाया होननानै। दिनै बिथांनि जा डायलग बिटिसिनि चिफ जानाय बिटिआरनि चिफ जाया होननाय, बे बाथ्राया सैथो। जोङो बिसनाथ सारिआलि मा होनो धेकियाजुलिनिफ्राय लानानै जोंनि थांनाय जों गहपुरसिम लखिमपुर एटासिम जा जोंनि मोननै गोदान जिल्ला, बे गोदान जिल्लाखौ हाग्रामाया गनायनो नागिराखै। बेनिखायनो एन्सारनि जा फिथाइ, बे फिथाइया गहपुर, सनितपुर, धेकियाजुलि बेफोरनि हालामनि रायजोफोरनि आखायावसो थांबाय। दा बिथाङा थारैनो गहपुरनि मानसिखौ नाङा ना अनलि माबासिमल' पासनय दैमासिमल' बिटिसिखौ नांगौ, बेनि एन्सारखौ रायजो राजाफ्रा हाग्रामानाव बिनांगौ। अब्ला बर'फ्रा बा बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा खौसे जायैनि गुबै जाहोना हाग्रामायानो होनना सानो नामा सार? बेनो, जेरावहाय जोङो गासैबो बर' हालामखौ जथायै लानानै बर' हारिखौ खौसे खालामनायनि बाथ्रा लादों। बिथांनि बिटिसिनि चिफ जागोन, बिटिआरनि चिफ जाया होननाय रावा बेनो। गहपुरसिम बर'फोरनि खौसे जानायखौ बिथाङा लुबैया। आरो दिनै गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै बा राजखान्थि हान्जाफोरखौ लाफानानै जथाय जानायनि जा जोंनि UPPL दोलोनिफ्राय जोंनि प्रप'जाल होनाय, बे प्रप'जालखौ बिथाङा एक्सेप्ट खालामाखै। बेखौ थोंजोङै बा खेंस्लायै बिथाङा बुंथिना होनाय जाखाबाय। बिथाङा जामारनो गोसोब्ला नोंथांमोना मा सानो? बिथाङा जानो गोसोब्ला जोंनि दरजाया जेब्लायबो खुला। खिन्थु आं बेखौनो मिथिगौ, हाग्रामाया बे थखन थुनाय अबस्थायाव UPPL दोलोजों इउनिटि जानो मालाबाबो फैया।